खुलुमबाय थ' नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ बावहरनाय थाबाय आरो थांनाय 7 जुलाइ 2025 गवालपारा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दोरोंगिरि दीनानन्द सान्थ्रि आश्रमाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय मोनसे थेलेबलेबनो मिटिं खुंनाय जादोंमोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय मिजिंपारा सुरां आफादनि सा 15 मोसाखावरि आरो दामगिरि बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारिबो लानाय जादोंमोन आरो 1986 नि जुन मार्चआव हायद्राबादाव फालिनाय नेशनेल युथ फेस्टिवलनि भारतनि गासै 126 फल्क डान्स नेशनेल कम्पिटिशनाव जोंनि बर'नि गेजेराव अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथांनि दैदेननायाव बर'नि मुंदांखा फल्क डान्स बारदै सिख्ला मोसानायखौ दिन्थिफुंनानै सेथि जायगा मोननो हादोंमोन बिथांमोना बै समाव आरो मस्क'आव बिथांमोना मोसानोबो लिंहरजादोंमोन। नाथाय दुखुनि खोथाया बेनोमोन दि बे समाव प्रफुल्ल महन्तनि सरकारमोन आरो प्रफुल्ल महन्तआ सुलु बाहायना बिहु हानजा माबा मोनसे बिहु हानजाफोरखौ बियो मोसानो थाखाय मस्क'आव थिनहरदोंमोन। नाथाय जोंनि गोजों अलंबार जानानै थानाय मानगोनां अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथाङा अरायबो बर'नि जारिमिनाव थरसे गोजों अलंबार जानानै थागोन। आरो बेवहायनो बे मिटिंआवनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय मिजिंपारा सोरां आफादखौ जोबोर गाजा गोमजायै बिथांमोनखौ जोबोर थेलेलेब मिटिंब्लाबो बिथांमोना जोबोर मोजाङैनो बे मिटिंआव मोजाङैनो बिथांमोनखौ मान बावनाय जादोंमोन। आरो बेवहायनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि प्रेसिडेन्ट डक्टर अजित बर' बिथाङाबो गावनि मोनदांथि आरो बेसेन गोसा बिबुंथिफोरखौ लाखिलांदोंमोन आरो मोसाखावरि बिथांमोनाबो गावसोरनि बेसेन गोसा बिबुंथिफोरखौ लाखिदोंमोन। गावसोरो माबादि खालामनानै जेंना जेंसिजों बिथांमोना मोसानानै बेवहाय मोसानानै फैनो हादोंमोन बे समाव गावसोरनि बेसेन गोसा बिबुंथिफोरखौबो बिथांमोनाबो रोखायैनो फोरमायलांदोंमोन। बे भिडिअखौनो नोंथांमोननि सेराव आं शेयार खालामबाय थ' नायलांबाय थादों। बिथांमोनहा बुंनाय गासिबो रावफोरा इनफरमेशनफोरा नंजोबगौ आरो बेखौ जों रेकर्ड खालामनांगौ आरो आङो खावलायगोन मेक्सिमाम 2 मिनिटनि गेजेराव जाहाथे बिनि परे उननि मोननैया दैखौ खला दा दैखौ खलाया बिनि थाखायनो बड' आरो बे जिनिसखौ जों बर'नि मोनफ्रोम आफाद मोनफ्रोम साफ्रोम सान्थौगिरिफ्रा साननांगोन आरोखि दैखौ खलाया माबायदि जेराव हारिमुनि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बेबायदि सुबुंफोरनि जोबनो गैयै मोनसे जायगा जायखौ लानानै सारा बुहुमनि बर'फ्रानो गौरव खालामो। आरो मोनसे बाथ्रा आङो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनो गार्डेन अफ बड' कालचार दैखौ खोलाखौ गार्डेन अफ बड' कालचार आरो बे मोन्थोरजोंनो दैखौ खोलाया आवगायनो हायो होननानै सानो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1987 आव गार्डेन अफ बड' कालचार होननानै दैखौ खोलाखौ मुं दोनदों। दा बेफोरबायदि मन्त्रखौ जोङो गोसोखांनांगोन। जोंनि अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बयबो मिथिगौ लांगाराम खाख्लारि सैलेन खाख्लारि सुजुमा दैमारि कानन दैमारि जनाथि दैमारि बिनापानि दैमारि अनिता बसुमतारी नकुल दैमारि कबिन दैमारि सायामणि दैमारि रफेला दैमारि मिनति खाख्लारि रुक्मिणी खाख्लारि रमिला दैमारि गासै साबा बिथांमोनखौ जोङो बराय दुनायाव यं सेंग्रा सिख्लाजों सेरजाजों आरो बोराय बुरै मोसागिरिजों आङो सिफुं सुयो। बियो नाथाय नार्जारी सारा नुनानै बियो आंखौ फसन्द जादों। बेवहाय बेबायदि फसन्द जानानै आंखौ जितिया रेबेन कसारी सारा जितिया न'खराव लाना फैयो जितिया लाना फैना बिसोरनि दाहाखौ आंखौ न'खराखै लिङो होननानै आंखौ थिनहरदों। जितिया थिनहरनाया आदानि थांनांगौ सोरजों देरेन जोंनि मालिकारिफोर सिफुङा नांगौ देरेनबा आलासि फैदों होननानै बुंदों। बेयाव फैबाय फैनानै जों सान्त सासे दङमोन आंनि सिफुं सुग्रा बे फैनानै आं नुनानै आं
soalnya dengan kesadaran bayi nangni jiwa jiwa nangkau जोंनि मेजेंग्रा स्वरां आफादनि हारिमु हान्जाखौ बेवहाय लिंहरनाय जादों बिथांमोननिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आं बारा गोलाव बुंगोन आं एसेल' बुंनो सानदों जिहेतु आंनि सिगाङाव बुंथिगिरि बिथांमोना बुंखालांखाजोब्बाय आङो 1982 एसे बुंगोन आरो 1986 एसे बुंगोन हायद्राबादनि प्रग्रामखौ जोङो 1982 आव असार खालायगौमार नार्जारि बिथाङा जोंखौ बिथांनि एवार्ड होनानै आजावनो थांदोंमोन होमबा मेजेंग्रा गामियाव बे नवीन दैमारि बे आंनि आफा जोंनि न'आव 6 month रिहार्सेल खालामनाय जादोंमोन प्रेक्टिस खालामनाय जादोंमोन रानिं 6 month ट्रेनिं लादों जोङो मोनबा डान्स बागुरुम्बा मोसाग्लांनाय सत्रनि नासिना आरो बैराय मा होनो बारदै सिख्ला गासै मोनबामोन जोङो बहायबो जेथिया जोङो लानाय समाव पारफरमेन्स खालामदोंमोन माखौबो जोङो रानिं पारफरमेन्स खालामनाय जादोंमोन आरो अखानायै बेवहाय दूरदर्शनावबो जोङो मोनबाखौबो रेकर्डिं खालामनाय जादोंमोन बेवहाय अखानायै लोगो लोगो टेलिकास्ट खालामनाय जादों बयबो नुनो मोनदों नेसनेल लेभेलाव बेखौ आं बुङो आरो लोगोसे हायद्राबादनि एसे जातिखौ एसे बुंनो सानदों जेथिया जोङो 1986 बे इटसनाव थांनो थियारि जादोंमोन मानोना जोङो आसामाव रबीन्द्र भवनाव मोनथाम आफादजों बेवहायबो जोङो बादायलायनानै जोंनि मेजेंग्रा स्वरां आफादा देरहानानै थांनाय जादोंमोन बे आफादानो जादों मानसिफोरा माइनाव आफाद आरो बर'नि मोनसे आफादमोन मा आफाद आं बारा गोसोआव गैया आरो जोंनि मेजेंग्रा स्वरां आफादनि जोंनि आफादआनो बेवहाय बे मोनथामनि आफादनि देरहानानैसो जोङो हायद्राबादाव थांनाय जादोंमोन जोङो बे हायद्राबादाव जेब्ला थाङो गोबां जोंनि महरगिरिफ्रा खस्थ' मोनदोंमोन आं बेखौ एसे बुंनो सानो ट्रेनाव जोङो बे समाव सानब्रै लादोंमोन बेयावबा जोङो मालाबा ओंखामबो मोनजायाखै दैबो मोनजायाखै अनेक खस्थ' मोनदों राननानै थानांदों गरम बोथोर आरो जों महरगिरिफ्रा एसे माने लोमजानाय जादों उदै सानाय जादों सिं सानाय जादों आरो आंबो सानथाम ओंखाम जानो हायाखैमोन जेब्लानाखि जोङो हायद्राबादाव ट्रेन स्टेसननिफ्राय ओंखारदों होनबाथाय आं एसे खर' गिदिंनानै गोलैनांदों आरो आंनि आबौ मेन'नि आबौ उदै सानानै बेवहाय थांनानै जोङो एसे ट्रिटमेन्ट लानांगौ जादों आरो आंनि आबौ रबिला दैमारियाबो सिं सानाय जादोंमोन अखानायै जों पारफरमेन्स खालामनो हागोन ना हाया बेखौबो जों साननो गोनां जादों थेवबो जोङो जोंनि गोसोनि बोलोनि नाजानायाव इसोरनि अननायाव जों मोजाङै मोजां बे पारफरमेन्सखौ खालामनो हानाय जादों अखानायै 8 थारिखआव जोङो मोनायाव 7 बाजिनिफ्राय जोङो बे पारफरमेन्सखौ खालामनाय जादों थेवबो जोङो बेबादि माने मेंनायजों खस्थ' मोननायजोंबाबो गोसोनि बोलोआव देरहानो हादों बर' जाथिनि थाखाय जोङो नामखौ खालामना फैनो हादों बेयो जोंनि जोबोद गोजोननाय बाथ्रा आरो दुखुनि बाथ्रा बेनो जोङो बिथांमोनाबो मिथिखाबाय थांनो मोनैया बेनो नाथाय बेनो आरो मोनसे जोंहा सिमां नुदोंमोन माने खौरांखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदोंमोन माने बुंनो हाया जोङो माबायदि खुसिजों जोङो बेवहाय रंजादोंमोन बेखौ आं दा नोंथांनाव
फोरमायनो हाला बुंनोबो हाया गोसोआव अनेक माबा थादों जोंहा माने मिजिं थादों बिदि आरो ओमफ्राय एखे रानि जोङो दहाय आदाया बुंखालांदों गुदै मादैया बिथाङा खोन्थादों बुंखाबाय बिखिनिखौ आं बुंथ'ला माने बिखिनियानो जोंनि दङ माने बिदि आं माने माखासेखौ समनि आंखालाव आं बुंजोबनो हाथ'ला जायखिजाया बिखिनि बुंनानै दोनथ'बाय आरो सार बिथाङा बुंदों एसे माने मेथाइनि खोथा आं दा एसे गगाबो मोनदों साननै गोसोआव एसे लाखिगोन नाथाय आं गगाबो मोनदों मैया सानसेल' जाना सानब्रै जाबाय लोमजानाया गगा मोनदों आसलथे रावाबो एसे गोदोना दङ थेवबो एसे खनना जादों आरो मोनसे खोथाखौ एसे बुंनांदों 1986 आव जेब्ला जोङो बे मोसाखावरि हान्जा थांदोंमोन त्रिपुरायाव बेवहाय त्रिपुरानि चिफ मिनिस्टार माने लिबारेशन कमिटि सार दङमोन लोगो मोनदों जोङो आरो कालचारेल मन्त्रि बिथाङाबो दङमोन साननि नामखौ गोसोआव गैला बिथाङा जेब्ला जों हटेलाव थादोंमोन जोङो लोगो मोननानै आंखौ दुगै मेथाइ खननो होदोंमोन आं दिनैसिम एसे गोसोआव दं बेखौ जास्ट दुइ लाइन मोननै लाइनाव खनसे जादों जेब्ला sampai sini rawat kerjaan itu bikin yang tujuan saya, gak